এই প্রোগ্রামে বিশেষ namanya insan ni ay sarang hi halitiro ay kusal ay pwede rin ka rin तो हम बात समय तो भी है हम ऐसा तो हम लोग का मेरी नमस्कार एक सवाल हाथ में है धन्यवाद साथी Harga pusat ini kami, awalnya dari Samudra Sana, saya sangat thank you. Rambau kalau mengjafaro ini Shaimat Festival di Salo. To अत्यंत खुशीनि विषय কোনো দিন वांसुक मैया थानाय यारत जों गाहाम कायसा जागजमक पूर्णभावे खालायखा इगे ताकलाय इ शॉर्ट टाइमआव बिजि इलेक्शन नि मुभमेंट अजराव फाना तिनरबाय अजरा गाहाम मानाय मालायनायनि बागै अब देबाक ईश्वरनि आशीर्वाद गायदनि आशीर्वाद तो मनि बागै नरना हामबायदो ताय जाराव कमिटि रो organizer रो आना इनभाइट खालायमानि बागै नरनबो हामबाय तो जोंजतनो साइबानो जिनि कमिउनिटी जिनि सामाजिक अब सम्पूर्ण पलिटिकली फातारो राजनैतिकनि बायरे जों जेकुनु जागाव गोबांमा जागाव बनोगो गोबांमा सोसाइटी रगनो गोबांमा कमिउनिटी रगनो पलिटिकली इनवल्व खालायै जिनि गोबांमा देरामानि करमानि जिनि सामाजिक व्यवस्थापनार नष्ट माने दंसंमानि जोंनोगो तो दिनै 13 साइमार फेस्टिवलनि दिना आं नरन थानियाव शर्ट स्पिचनि बिसिंथि आं अबन नरन थानि कबमुंयाव फारनाय এই যে जिनि सोसाइटीनि जे सामु जिनि हुकुमु मुकुमु जिनि इतिहास जिनि हिस्टोरिक आबनो जों जेनो पलिटिकल बाय इनवल्व खालायै माने खालायावै जीवन को संसार जिनि फ्यूचर नो जों बाहाय खालायै जिनि साइमा रखनोबो गुबुन दफाहाय खालाय जों इमप्रुव खालायमान आबो चाइतो मुं तंतों आबानि रिक्वेस्ट दंनाय तो हातंमानिको जिनि हाबुबाग्रा बतो दीर्घदिन जों साइमानो गोबांमा पलिटिकल रंनि जरावो महाय खालाय जिनि दफा चिकन चिकन समाज रखनो रुतुकनाय केबुकुरि एक्चुअली और नॉन पॉलिटिकल प्रोग्राम हो आं पॉलिटिकल नो पक्ष सामानिया जिनि बुबाग्रा जिनि बागै एतो एग्रेसिव जोनो इमप्रूव खालायनायनि बागै जोनो तायविसे रिवाइज खालायनायनि बागै मनि बागै जों दिनै और खरकसा बाय मालाय मानो जों सुरुङै मानखा जिनि बुबाग्रा थानियो जों बाहायके जिनि सामाजिक व्यवस्था नो जों बसकांगो ताबा आगुरिग्लांनाय जों जिनि बुबाग्रानि सहयोगिताबो मानै दं गोबांमा दफा गोबांमा समाज तो आं नायो त्रिपुरा राज्योआव जिनि हालाम कमिउनिटिनि बिसिङाव कायसा ए जे साइमार हालामाथ जों 12 हालाम दे इंकामो आरो बिसिङाव खबजा खुले जिनि साइमारबो तो এই साइमार अनेक बर' ब्रंनि इतिहास नो बगैसे थांगा त्रिपुरा राज्योआव तो ताबो जों बसकांगो এই साइमानि जे ब्रंनि व्यवस्थापना सामाजिक व्यवस्थापना नो जों बाहायके इमप्रूव खालायनाय बाहायके डेभलप खालायनाय आबो जों मा वानसुक लायनाय स्ट्रंगली दाय वानसुक थानियो आनि नरं थाना आनि कबमुं दंनाय आं नरक न जतदिन पलिटिकल कैरियर तंसाक फानो उरिनि जराव फानो नरक जदि आनो लगी नांगौ बिदाखाय आं नरनो लगी रेनाय नरक बाय दंनाय नरनो सहयोगिता खालायनाय आसुकनो आं नरं थानि ककसारो ताय जारा जिनि यूथ दंनाय रक नरं थानि आं कयनाय जिनि यूथ रकनि बिसिंथिबो जिनि कायसा समाज कायसा दफा इमप्रूव खालायमान थांखाय एबा आरोनो लामा दङ कायसा जों जदि जिनि साइमानि बिसिङाव उच्च शिक्षित कायसा गाहाम सामाजिक समाजनि बसकांगो जदि जों पदवी लाभ खालायमान थांखाय आरोबो ए बलाय साइमारसे आरोबो जिनि कायसा परिचय आरोबो कायसा जिनि सिनमुं मुइमानो मनि बागै यूथ दं थाने आं कयनाय
abok jora hamya jong kubangma songsaro beramani corona ni lama kubangma tongo hekjaknai mane ni bising pigo jong jena all lama wo himya wei jini next generation jong taibo kotor khalai jini somaj no jini saima somaj jong fuari tangnani bagai norok ni jotoni saino rules tongnani nangnai use of ni ang asuno kokasari ini norong tani ani bokti tani samani motaka amla